आसामिसाव मोनसे बाथ्रा भाव दं हाथिটো बय থাকিব कुत्ताটো भुखि থাকিব बे जादों आसामिसनि बाथ्रा भाव मैदेरा मैदेरनि लामाजों थांबाय थागोन सैमाया सोंख्रबाय थाखायो गतिके जोंनि इउपिपिएल दोलोआ मैदेर हिसाबै दिनै मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनैनि जा खामानि जा ग्रान्ड जयनिं प्रग्राम 14 नं चिरां दुवारनि जा आस्राबारि प्राइमारि बे प्राइमारिनि गेजेरावहाय प्राइमारिनि सिङाव 65 सा जोंनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफ बिजेपि कंग्रेस दोलोनि मानसिफ्रा फैनानै जइन जाफैबाय आरो बावैसोनो नैबे दिनैनि गेजेरावनो जों गुबुन मोनसे जायगायाव आरो जयनिं प्रग्राम खालामनो थांबावगासिनो दङ एमपि इलेक्शननि सिगां जोङो बिपिएफखौ बेवहाय जिर' खालामनो नाजागासिनो दङ जुदिहे जोंनि मावनाय दांनायखौ जोङो जुदि मोजाङै फकास खालामनो हायो आरो फकास खालामनायनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैगासिनो दंखायो खिन्थु माखासे मानसिया आं मोनसे खोन्थाखौ बुंनि जेनेबा हमना ला बिपिएफआ 17 बोसोर रायजो खुंदों जोङो 17 मास रायजो खुंदों नङा होमबा 17 बोसोर आरो 17 मास बे 17 मास आरो 17 बोसोरनि गेजेराव गोबां डिफारेन्स दङ बोसोरा किन्तु थांनाय 17 बोसोराव आं खाम्फा बरगयारिनि एगेन्स्टआव देरहानानै आं बे हालामनिनो जेनेबा बे कनस्टिटिउसननि सासे इएम हिसाबै बेखौसो बुंनो नागिरदों 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया गावनि न'खरनि जाथि बंस'खौ आं दाखालि बुंखांबाय बिथाङा गावनि न'खरनि मानसिफोरखौ मैदेर मावद साख्रियाव सोदों किन्तु बिनि न'खरनि जायफ्रा मैदेर मावद खामानिखौ मावदों दिनैसिम मैदेरनि लानजायखौबो दांफेराखै खोमोनबो दांफेराखै आरो दिनैसिम मैदेरा माबायदि बिनि खाथियावबो थांफेराखै बे मानसिफ्रा बिनि अनगायैबो 750 जन जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होगोन होननानै बिथाङा 2 नाम्बारि केजुवेल नङा बियो 2 नाम्बारि माबोरै केजुवेल नङा होनना बुंगोन बिथांमोना मा होनो स्टाफ सेलेक्शन बर्ड बे स्टाफ सेलेक्शन बर्डनि गेजेरजों बिथांमोना बेखौ सोआखै सेन्ट्रेल स्टाफ सेलेक्शन दानिया बे सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि गेजेरजों सोआलासिनो बिथाङा गाव हारसिंनो माने 750 जन मानसिनो साख्रि होगोन होननानै केजुवेलाव सोदों दिनै बे 750 जन मानसिया खिन्थु बिसिनि गथ' गथाय बिसिनि बिसि फिसा बिसोरो ओंखाम मोनजायैनि थाखाय गाबख्रावगासिनो दं आरो आंनि खाथियाव साख्रि बिफैगासिनो दं गुबुन फारसे जोंनाव 400नि एसे बाराल' पस्ट माबा दङ पस्ट खालि दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव दा बे 400 जन पस्ट खालिखौ आं फरेस्ट डिपार्टमेन्टनि बाथ्राखौल' बुंदों बेखौनो सोरबाया मिसगाइड खालामलायगोन फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400 पस्ट खालि दं खाम्फाया सोनानै गालांदों 2 नाम्बारि केजुवेल हिसाबै 750 पस्ट मानसि दानिया आं बे 750 जन मानसिखौ होगोन ना जोंनियावहाय 3110 जन मुंख्लं जानाय बिसोरनो साख्रि होगोन ना आङो एक्स एनडिएफबि बा जोंनि एक्स लेखा गोरों जा एबसुनि गथ'फोरनो होगोन बे कुइसन फैदों खिन्थु 400 पस्टआ थोखाया अब्लाबो जोंनियाव टटेल बिटिसिआवहाय 1100 पस्ट खालि दङ बे 1100 पस्टखौनो जों रानखायै सिखायै मावलायना लालायनांगोन बिनि अनगायैबो जों स्ट्रेट आं बेखायनो होनदों सैमाया सोंबाय थागोन मैदेरा मैदेरनि लामाजों थांबाय थागोन जोङो माफा मैदेर जायफ्रा सोंख्रावबाय थादों बिसोरो माफा सैमा गतिके सोंनो हो जों बेखौ खाथिर खालामा जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन তো আমি 15 বছৰ দিন ধৰি আমি বিপিএফৰ লগত কাম কৰিছিলোঁ আমি বিপিএফ চৰকাৰে একো সা সুবিধা দিয়া নাই এইটোৰ কাৰণে আমি ইউপিএলত যোগদান কৰিছোঁ আৰু ইউপিপিএলৰ নিয়ম নীতিবিলাক অলপ ভাল আছে ভাল প্ৰচেছত কৰি আছে সেইটো কাৰণে আমি ইউপিএল চৰকাৰক আমি ছাপোৰ্ট কৰিছোঁ আমি গাঁৱৰ 26 জন জইনিং কৰিছোঁ আজি আৰু যাতে আমাকো ইউপিএল চৰকাৰে ভালদৰে চায় আমাৰ এতিয়া বহুত আঁচনি আহি আছে আমাক যাতে ইউপিএল চৰকাৰে অতি সোনকালে আমাক ঘৰ অৰুণোদয় আঁচনি ৰাস্তা ঘাট কুঁৱা তেনেকুৱা বহুত সা সুবিধা যাতে আমাক প্ৰদান কৰে সেইটোৰ বিষয়ে আমি গাঁৱৰ ৰাইজসকলে জইন হৈছোঁ